मा सानफोरावनो रांखावरिखौसो नुलाबायबायलै सिमांफोरावलाय दसेल'सो उन्दुदोंमोनलै उन्दुलांनाया 5 मिनिटफोरल'सो जाबायमोनलै बेयावनो बै खुजात्रा हिनजावखौलाय मानो नुनांगौ जाखो आंलाय बेखौथ' सिमाङावनो गोदना सेथेनानै बुथारनो लुगैदोंमोन आं पापिया साला मार्दारारा नोंखौ मोनबाथाय गाग्लिजोबगोन आं मिथिबाय रांखावरि दिनै आंनि आइ बांबुलिया बेसेदि सिख्ला गिदिर जागौमोन हाबा हरनोनो जागौमोन नों साला आंनि फिसाजोखौ जाबाय पापि हिनजाव माबायदि बिमा नोङो एम्फौ नांगोन नोङो सालारि हिनजाव आसल मथे मा अबाव थांखो बे रांखावरिया ना जेल सिङावनो दङ बेखौ मालाबाफोर जुदि नुफ्लांबायोना पुरा गोरना सेथेगोन आं सहायनो हाया आं नोंखौ नोङो थाङो थां नोङो खैजोन हौवा नांगौ नों जहैबाय था नाथाय नों फिसाजोखौ मानो बुथारहैनांगौ मानो गथ'खौ लांबा लांनानै साला बिसोरो जांगिलाजों लोगो नांनानै बुथारहैदों मासे आसरित गावजों होबोनाय फिसाजोखौनो बोरै बुथारनो हानाय बे रांखावरिया थै मानसिया एथ' गाज्रि जायो नालै औ जोंबो सानसे समाव एसे गाज्रिमोन थेवबो एथ' गाज्रि नङा दे जों गाव गावनि फिसाखौनो बुथारनो मा जाना जोनोम होनायमोन बे रांखावरिखौलाय बिमा बिफाया थै खालसोलो बियो दायनि औ दायनिसो बियो गाव गावनि फिसाजोखौनो जुदि बुथारनो हादोंबा आरो मा नांबावगौ हेसो मानसि फानग्रासो जाहैबाय खोमालै बियो अबावबा दंहैयोबाबो आरो गाव गावनि गथ'खौनो जुदि बुथारनो हायोबा गुबुननि गथ'फोरखौलाय आरो मा अननो ओंखारगोन दे बियो पुरा आंनिबा मानसि फानग्रासो जाबाय बियो सखन्द्रासो खोमा बियो सखन्द्रासो जाना दं दा बियो गथ'फोरखौ खावना लांनानै फानहैयो बियो पापिया साला बेखौल' मानो सिमाङाव नुलाबायनांगौ आंलाय ओरैनोबा बेखौ सिमां नुखालि आंनिया दिनानो गाज्रि थांखायो मायबा नङा मायबा मोनसेबाबो लस जायो बा मायबा नङा मायबा मोनसेबाबो जायो दिनैबा आरो मा जागोन साला बे सुवारके बादसाखौसो नुलाबायदों रखर थैबाबो जायोमोन बियो ना दाबो थैनो रोङाखैसो पापिया आयै नै सफैबाय आइ बिखुनजोआ ए सफैबाय बियानि दे औ बियानि सफैबाय दे माथो खालामबावनो आरो बियानि गाज्रि मोननाङा मोना दे बियानि आंबो बुरैद्रायबायना ओंखामखौनो संनो हाला मोनग्रा जाबाय रुवाथिबो नागिरना मोनाखैबा खैनाबो नागिरबाबो मोनला दे बेफोरखौ उनाव रायज्लायबाय थानो हागोन आइ बिखुनजो थां साहा फुदुंहैथां दे दसे जिरायना लाथों दे फैग्रा साहा फुदुंनो होयो नामा मानसिखौ दे होमबा आइ बिखुनजो दसे जिरायनोबा दे लोंनोबालाय दानो फुदुंना होगोन दे अबेथिंजाय इसुङालाय आंहा दे बियानि दसे जिरायथ'ना ला दे होमबालाय दसे जिरायथ'नानै फुदुंहैगोन आङो बियानि पापि गथ'फोरा फन हरदों नामा गैयालै आइ बिखुनजो हराखै हरबाबो रिसिभ खालामला आं माथो बुंबावनो आरो बियानि बिसोरनि बागै सानबाथाय खलथायासो गुदुं जायो मा मावखो बिसोरो बिदिथ' जानाङामोन ना औहाय बियानि आंबो जोबोद दुखु मोनो जोबोद रागा जोङो सानाखैमोन आङो बिसोरदि बेफोरबायदि खालामगोन होननानै गांजेमा गोसोमनि थाखायनो आरो जोंहाथ' अनसुमाया बेफोरबायदि नंनायानो थाङामोन बे गांजेमा गोसोमानो फुस्लाय लादों बेखौ बेफोरखौ मा बुंदों नोङो बिजामादै दे हमना ला गांजेमा गोसोमा फुस्लायबायानो दे बेयो फुस्लायबानोखि फुस्लाय जानांगौ नामा बेफोरबायदिथ' नङाना गांजेमा गोसोमा गाज्रिबा बेबो गाज्रि जाफानांगौ नामा बिनि गोसोआ जुदि मोजांबा सानैनिबो गोरोन्थि दङ बेयाव गांजेमा गोसोमखौल' दाय हमबा जायाना बिजामादै बियानि नों थिगखौनो बुंदों र' बुंनायालाय अनसुमायाबो मानो मोजां मोननांगौ दे बेखौ बैमानहाय सानैबो बैमानथार मोजां मानसिमोनबा बेफोरबायदि जागौमोन नामा बे जोंहा अनसुमायाबो मोजां नङा साला बिमानिखौनो गोसोथोग्रा माथो बुंबावनो आरो बियानि जानो लागाया जालांजोब्बाय दे आइ बिखुनजो साहाया लोंनोसैमोनलै थां आयै इसुंखौ दिन्थिहै थां र'हाय मानसिखौ मा दख'नाबो गानस्लायनो होला नामा जागोन दे बियानि साहाखौनो फुदुंना होग्रोनि आङो जिरायथ'ला बिजामादैया गांदों खोमा गांदोंथ' आरो उखैनायबो मोन्दों मेंनायबो मोन्दों दहायबो ओंखाम जायासै आङो आबा ओंखाम संना दोनदों आङो ओंखाम गोजासो ओंखाम गोजा माने ओंखामावनो आलु दरसे होना दोनदोंमोन आङो एवनो होननानै सानदोंमोन एवनानै थाङासै आङो दे आइ बिखुनजोआ एवना होगोन दे आंनो दा साहाखौनो लोंना थाथ'नोसै उनाव ओंखामखौ जानोसै बे बिजामादैयालाय मा आंखौ फैग्रा खामानि थिनबाय थाखोहाय एसेबो जिरायनोबो होला होमबा माने गांजेमा गोसोम रानिनि रागाखौ आंनावसो दिहुनजोबगोन खोमाहाय
होमबालाय बियानि आङो नोंनो इसिंखौ दिन्थिहैनि नोंनि बेगखौ बेयावनो दोनथ' सासेया माथो खां खां जाबाय थाबाय औ दे बियानि साहाखौनो फुदुंना होग्रोनोसै आं बेनो उखैदोंबोनो मानसिया औ बेनोथ' थौ बियानि एफा न' मोजांखौनो नागारना थांदों बे गांजेमा गोसोम रानिया बेनि जायगायाव गुबुन जानाय मोनबा एथ' न' बिल्डिंखौ नागारना थांनाय नङामोनहाय रावबो दिनै बेसेबा गोबावनि उनाव न'खौ नुबाय औ आब' न'आव फैनो मोननानै दुखुबो मोनदों मोजांबो मोनदों आंबोथ' नाबे जोंना दायो बेलासे सगाव थांगोन दे हाथाय खालामनो जेबोबो गैयाना नाथाय आब' आंनाव 20 थाखा नामाल' दङ आंनियाव दङ दे बिबारि आब' आंनाव फैनो गोनाङाव 1000नि फैसा होदोंमोन मा 1000नि फैसा होदों बिबारि आब'आ जोबोद मोजां न' अनसुलिथार औ आब'आ जोबोद मोजां बयनिबो दुखुखौनो बियो बुजि मोनो फिसाजोआबो बेफोरबायदिनो जागोन खोमा अनसुलि बेनिखायनो नामखौबो अनसुलि दोनखादों ए फिसाजोनि नामा अनसुलि नामा औ नाबे फिसाजोआबो जा किउटखा गाबथारा गथ'आनो गोसोखांदों र' बेखौबो थांगोन दे जोंहा मालाबा नायनो औ ओमफ्राय आब' बे 1000नि फैसा जोबबाथाय जोंफोर मा मावना जागोन आगोलनि बायसि मैगं फाननानै जानांसिगोन मायबा नङा मायबा मोनसेथ' खालामना जाखानांगोन बिबारि आब'आबोलाय आरो जोंफोरनो बेसे होबाय थानो औ बेथ' खोथाया नंगौ आब' नाथाय आब' आं लाजिनायबो मोनो मैगं बेफार होनो लाजिबालाय बोरै जानो नाबे आगै जोंफोर मा मावना जागोन दाथ' आरो जोंफोरखौ सोर हाजिरा मावना लिंगोन दाथ' खोथिया फुनाय माइ गायनायफोराबो जोबजोब्बाय आरो दे हेलौ दिदोम मा खालामदों जमुना रानि जमुना रानिनो सफैबाय जोङो माने सफैनायाथ' एसे गोबावानो जाबाय दे 1 घन्टासो दे नोंसानाव थांगोन र' मालाबा आलासि जानो जोंहानियाव दे मालाबा फैनो हागोन दे आंजों लोगोजों थांगोन र' आंना लोगोआ बुंदोंमोनानो नोंसानाव थांनो होननानै ओमफ्राय आरो बुंबायना न'आव थाया होननानै अ दे मालाबा फैनो हागोन दे ओमफ्राय दायो जोंफोर सगाव थांनो नागिरदों जोंफोरखौ लोगो हमगोन नामा जागोन दे मा टाइमाव माने बिदिनो 4टासोआव मैगं थाइगं जेबो गैयाना माइरंबो गैया दिनै हाथाय खालामनो थाङाबा जों जेबो मोनजानाय नङा फिथाइ गोजा जाना थानांगोन आरो दे फैबानो जाबाय लोगो हमगोन दायो दे होमबाना दा दोनथ'नि न'फोराबो गाज्रि जाना दङ साफा खालामनि र' एसे साफा खालामबायानो थेवब्लाबो आरो खालामबावनि र' सिथ्लाफोरखौबो सिबजोब्बाय दे एथ' गोबाव दंहैयोमोन नोङो न'आथ' गाज्रि जाना थागोनानो देनाय बेनोथ' दे होमबाना उनाव हरगोन दे आब' सोरो नोंनि लोगो नामा नाबे माबा लोगो माने लोगो नङा नोंनि जानो गोनां गुमैसो मा जानो गोनां गुमै बा आब' नोंनिया गोसथोनायबो दंलायो औ दङ दे सासे बा मोजाङानो दे मोजाङानो आंहासो रावबो गैयाहाय रावजोंबो लाजाया आंनोबो मोनबा सासे नांगौमोनहाय आब' आयु दे जागोन दे मालाबा नागिरना होगोन नोंनोबो औ आब' बयफ्रेन्डखौनो सासे लानांसिगोनलै रायज्लायबाय थानोसै होमबासो टेनसनफोरखौ एसे बावगोन ना औ बयफ्रेन्ड थाबाथाय एसे बावोबो बावि नङा टेनसनफोरा एसे फ्रि जायो आरो बेनोथ' आब' आंबो सासे लानांगोन र' जागोन दे जागोन लानो हागोन आंखौथ' लांनोनो गोनांमोन नाथाय आंसो थांथ'आ होनना बुंदों माने बिबारि आब'आ हाबा जाथ'नाङा होनदोंमोन ना 6 माससो मा आब' नोङो 6 माससोनि उनाव हाबायानो जासिगोन होमबा आङो सोरजों थागोन नाबे आगै नों सिन्था नाङा आं नोंखौ लांफागोन गुमैया जुदि आंखौ लांफानाङा होनोबा बुङा दे बियो बेफोरबायदि नङाबालाय आं नोंखौ सोरजों गालांनो सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि हारसिं दोनबाय थानो हायाना गुमैजों मोजाङै रायज्लायदे आब' दिनैनो रायज्लाय दायनो रायज्लाय दे रायज्लायगोन दे आं मिन्थिखागौ दिदिमा नोंखौ लांनो होगोन होननानै दे दायो रायज्लायनाय आंनि खोथा लाखायो नाबे नोंसा गुमैया बिदिबाथ' मोजाङानो दोनो आब' गब्लि गब्लि मा जाखो बे गब्लि खरिखौबो सम सम ओरैबायदि रागा जोङोना आङो मा खालामबाय थादो बियो मा जाखो बिमा गब्रिया खिनो थांदों थाब खाहैनांगौ थास' आथिंखौ फैनानै थाबैनो संनांगौ माखौ मा खिनो ओंखारखो बिहालाय आइया खिनो ओंखारनायखौ मा लाखिनो हायो नामा खिनो ओंखारबाय नालाय खिनो थांबाय आरो नोंलाय माखौ नायबाय थाखो होनबालाय थां नोंनो खायै थां नों खाबाल' आजादि जाबा जागोन नामा थास' आथिङा खायै थां दिल्ली मुम्बाइनिफ्राय फैदों हिनजावनो मा लाबोदों नोङो मा लाबोदों जेबो लाबोनो हाया ओमफ्राय थाइसे फैसाबो लाबोनो हाखाया नोंनि बिमायाबो हामनोबो रोंला फैनोबो रोंला फैसाफोरखौल' जाख्ल'जोब्बाय भिखारि खालामजोब्बाय बेनिखायनो फैयाबाबो जायो नों न'आव न'आवलाय मानो फैखो मा खि मोनजानो फैखो नोङो आं माबा नोंखौ लिंहरदों नामा बिदि नङालै बिमा गोसोखाङोना नोंसोरखौ
आरो आइ गुमारियाबो आंखौ नायनो लुबैसोदोंनो गोसोखांसोदोंनो न'आव फै आफा होनना लिंबाय थाबाय नालाय बिनिखायनो फैबाय आरो आं नोंनि फिसाजो गुमारियालाय मा मोनथिगौ खोब नोंखौ जाहोनाय बायदि मोनदों नामा आंसो जाहोबाय थादों माथो बिसोरखौलाय बिदि नङा दे बिमा आंबो माथो फैसा होलाङो मालाबा मालाबा होलांबा जायो नामा बे मालाबा होलांनाय फैसा थाबाय थायो नामा जाग्रा मानसिफोरखौ सानाखै माने खैजोन हा आरोथ' नों जायाबो बिमारिबाबो जानो हायो साबबा मानि जायो माथो हा आरो नों फैबा सयजन आरो मा नायबाय थाखो थां गोबोरखि मोखां थास' आथिङा खायथां आं खायला बाबाय आङो खानो रोंनाय नङालै बिमा आं ओमफ्राय एसे लाजिनायबो मोनो मानसिफोरा नुबा मा सानगोन जानोखौबा हले स्टुप जानो हागोन खानोखौबा हले लाजियो खाहैनोबा खायथां नङाबा खिन्थु ओंखाम गोजा संना दोनगोन आं मोनथिबाय सोरबाफोर एवनो नागिरबाबो संनो नागिरबाबो जेबो संनो होआ आं एवनोबो होआ माबायसिलै नोङो बिमा बेफोरखौ आं जेबो मोनथिया जिखिजाया मनायाला आरो थास' आथिङा खायथां आंनि सिगाङाव बेफोरखौ आल्थु फाल्थु दिन्थिबाय थानाङा दे हा नों मा न'आव जानोल' फैदों नामा नों जुदि न'आव आजादि जानोल' फैयोबा ना नों फैसा दर्जनसे लाबोखानांगौ अरे दर्जनसेखौथ' बारो हाजारसे थाखाबो होनो हाया नोङो आं खायथां थास' आथिङा माखौ नायबाय थाखो हाथिया गोबोरखि मोखाङा मा खि जानोबा मोनफैयो न'आव फैजानोनो बाखायो आं बिनि मोखांखौथ' नायनोनो बाखायो बिनि सायाव आरो थाइसे फैसा लाबोआ थांखालि मिसाखौनो 500 होलांगोन 300 फैसा होलांगोन बे 300 500जों जायो नामा सोरबा 300 500जों सोरबा सोलिनो हायो मानसिया सानसे हागोन आरो साननै हागोन जेनथेन थार थुफारफोरानो जोबला भगबान मालादि जोबगोन आंना बिखुनजाबो थैनोबो रोंला थांनोबो रोंला मालाबा समावथ' एकदम न'निफ्राय खानोसो लुबैयो आं गोजानाव थाहैनो रावखौबो आजादि जाहोबाय थानो हायाहाय हाला आं थास' आथिं थाथो बे गोबोरखि मोखाङा जुदि थास' आथिं खायाबाना आं बिनो ओंखाम गोजा खुरना होगोन नायबाय था बोरै खायालासिनो थानो बियो हा जानोखौबा हले सिगां गोथावथार जादों दे होमबा आफा आं थांसै नाङा र' जारौ मानो थांनो नागिरदों र' थाथ' जिरायफै आंनि खाथियाव जिरायफै नों आंखौ मानो एथ' लाजियो हा ओइ सना जारौ सनासो बुंफ्लांबाय गोथावथार जादों फै आंनि खाथियाव जिरायफै नों जारौ आं नोंनो दौनो हागोन नाङा दे आफा आंबो जायनि ओंखाम आंखौबो उखैनाय मोनदों बेनोथ' उखैदोंबा जाफैना आंजोंनो बिफाजों ओंखाम जाफाबालाय मा जागोनखाय आं दौनो हागोन ना नाङा दे आफा आं हारसिंनो जागोन जाफै खबनैसो आं दौनो होनो लुबैदों नाङा आफा आं थांसै आं जाहैनि आव र' जारौ माखौ एथ' लाजियो नोङो आंखौ बिफाखौनो सोरबा लाजिबाय मा नोङो आंखौ गावगायनि बिफा साना नामा आंखौ गावगायनि असे बिफा बायदिखौनो सानना ला नों जारौ सानो दे आफा आं नोंखौ असेयानो सानो दे आफा मायबाफोर नांगौबा बुंबानो जाबाय आं थांसै थै जारौ आङो नोंनि बिफा नों आंनि फिसाजो आं नोंखौ अननो लुबैयोथ' नाथाय नों मानो अनजाया अनजानांगौब्रा नों जुदि आंखौ बिफा असे सानोबा नों आंजों मानो अनजाया हो जारौ मानो थांखो नोङो सना आंनि आइ सना आं ओंखाम जायैनि आफा उखैदों खोनासं जारौ एबारनिफ्राय नों संनाय नोंनि संनायखौ आं बिराद जानो लुबैदों नोंनि संनायखौ खिन्थु नोङो आंनो दौना होनांगोन दे सना आसोला थांबायसो नोंखौदि बेसे अननो लुबैयो आं सना गास नों जुदि आंनि हिनजाव जानायमोनबा ओरैबायदि अनगौमोन आं नोंखौ नुनाय लोगो लोगोनो बिखायानो दुब गाबसैलै आंनिया नों मानो एथ' सुन्दरि नोंखौ जुदि खेबसे अननो मोननायमोनबा आयौ बे जिउआव जेबोखौनो नांलामोनलै आंनो गब्दा माथो जेबोखौनो बुजि मोना बेलाय माबा थांगार गारबायसो सालायथ' सेंग्रा बिफा आंजों अनजानांगौ एथ' मोजाङै दौना होनो नागिरबाय दौजाया रब्रा नोंखौ आं सानसे नङा सानसेबाबो बिलिरगोन खुदुमगोनबो नोंखौ खुदुमनोसो चान्स लाबाय दंब्रा आङो सना आंनि माइनाव आंथ' नोंखौसो गावगायनि हिनजाव बायदि मोनना लाग्रा जाबाय ओमफ्राय नोंनि बाददांगि बुरै बिमाखौथ' हिनजाव बायदिखौनो सानना लाया आङो रुवाथि बायदिसो सानना लायो नोंखौसो हिनजाव बायदि मोनना लायो नोंखौ जुदि मोननाय मोनबा आङो सना
मानो बेफोरबायदि खालामो आं एसेबो मोजां मोना मानो आंथ' बिनि फिसासो बायदिसो नाथाय मानो बेफोरबायदि खालामो आंखौ बिनि आखल आखु एसेबो मोजां मोना आङो एसेबो लाजिनाय गैया आंनि बिमानि फिसाय बियो आंनि आफायानो ना बियो नाथाय बियो आंखौ एसेबो फिसासो बायदि साना आं मिथिगौ बिनिया एसेबाबो गाज्रि मतलब दङ बोरैबा बोरैबा बुंथारो आं बुजि मोनखायो आं उन्दै नंलाथ' आं उन्दै गथ' नङा आं सिख्ला जाबाय देरबाय आङो गासैखौबो बुजि मोनजोबो आब'खौबो थांनो लिंबाबो थांला न'नो थांनो गोसो जाला आंथ' एसेबो थानो गोसो गैला ओंखाम उखैनायानो उखै जालायलांबाय बेफोरबायदि गाज्रि आखल दिन्थिबाय थाबा सोर थानो लुबैगोन दे आं बिदि सानाखै हले आफाखौ जारो ओंखाम जाफैनाया मा जाखो हा नोंखौ दहायनिफ्रायनो लिंहरबाय थादों खोनायाखै नामा ओंखाम खुरना दोनदों जाफै नोंसोर जाहैग्रो थां आं दसे उनाव जागोन मानो जाया खुरखाबायानो आरो ज' जागोन होननानै नों जाया होनना बुंबा जागोन नामा जाफै अ आरो आफानो ओंखाम ओंख्रि नांगौ नामा जासिनाय जासिखाबाय आङो नांलानो ए आरो खेबसे जासिबावनांगौमोन ना जासिखाबाय होनदोंना आब' मानो बुजिया ए जेबो नांलानो होनबा नांलानो नों एथ' मिन्थिनो लुबैदोंबा नों जासिबावनो हाया खेबसे आं थांखांबायानो खेबनै मानि जासिबाय अ खेबनै मानि जासिबायबालाय होनबा जासिनो थांथ'ला दे नोंबो ओंखामा जाफैदो मानि जाया बेलाय जाफै गोसो गैया होनदोंना आब' नोंसोर जाहैग्रो आं दसे उनाव जागोन थै था जायाबा आंहा जाहैनोसै एथ' गोथाव मैगं संदों आंहा जाहैयाबा नोंलाय मा आब' गोथाव गोथाव ओंखाम ओंख्रि मोनजानानै मोजां न' बिल्डिंआव थानानै नों न'खौनो बावबाय गावगायनि न'खौनो आंनि बेसे थांनो लुबैदों न'आव आंसो मिथिगौ बेथिंजाय आरो बेयाव आफाया आंनि आफा गथाया बिनि आखलानो मोजां नङा आं बायबाय हले रागा जोंबाबो ओंखाम सोंखाम हैनो थांला दै बे आब'आ गावगायनो हैबानो जायो गावगायखौ बिदि खालामा खोमा खालामा नङाबा आब'आ आंखौ बुंगौमोन ना नाथाय आंखौलाय मानो बेफोरबायदि खालामो आंखौबोथ' फिसाजो बायदि सानना लानांगौना बेयो आं थांनो बाबायलै आं थांसै खोमालै न'आव